गाइस खुलुमबाय कामसर बर' चेनेलजों फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनाय जाबाय। रायजोफोर दिनै गोदान बोसोरनि 2024 मायथाइनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। जाहाथे नोंथांमोना गोदान बोसोरा जाहाथे मोजाङै थाङो आनान गसाइनि आरज गाबनाय थाबाय रायजोफोर। स' दिनै गोदान बोथोरनि 1 तारिख नङा होमबा? 1 तारिखखौ जों बयबो पार्टि जायो होमबा? बेखौनो जोंबो न'आवनो जानो नागिरदों रायजोफोर नायबाय था। स' हांसो मासे बुथारदों बेखौनो देखायनोसै एसे। स' जमायै न'आवनो जानोसै, बाहेराव थांनाय जाया आरो आंनि एसे मोदोमानो मोजां नङा, एसे लोमजानाय मोनदों एबा गगा मोननायजों। स' रायजोफोर नायबाय था। नै रायजोफोर हांसोआ गोफोरसो थैबाय, एसे साफा खालामनोसै दै गुदुंजों। नै हांसो बेदरा 1.5 केजिसो ओंखारबाय। नै रांधुनिया एवबाय थादों। मानसिनि सेहेराखौ लानो हायाखै दै रायजोफोर, रांधुनिया खाथ्राथार। बैयावबो बेदर होगोन? सबायजों हांसो। हा? सबायजों हांसो। रायजोफोर खोनाबाय? सबायजों हांसो एकदम गोथाव जागोन दिनै जानुवारिनि नामाव। आंनि खामानिया जाबाय, दा जानांनि। संग्राया बिनि खामानि नङा होमबा रायजोफोर? नै रायजोफोर एसे दिन्थिबाय दै। जानुवारिनि पिकनिकआ जोंनि न'आवनो जोंना। ओइनै सासेया जोंनि माइनाया। बा मबाइलबो लादों लोगोसे ओंखाम जानायाव। मबाइलखौ बन्द' खालाम दोनो। जाबाय, बांद्राय दिन्थिया दै रायजोफोर। ब्लगखौ फोजोबनाय जाबाय, दिनै एसे दिन्थिबाय 1 जानुवारि हिसाबै। रायजोफोर नोंथांमोन मोजां लोंबाबो मोजाङै थाबानो जाबाय। स' बयबो सेफटि थाबानो जाबाय। स' दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। स' बाय बाय, सि इउ नेक्स्ट ब्लग।